जोंहानि औवा बारिया बेनो आरोना ओमफ्राय नै माइयाबो इनो माइ फोथाराबो इनो आरो नै ओमफ्राय नै बेखिनियाव औवा गोजा आरोना ओंखायनो सायहा जायो बेखिनियाव माइया लेमनो नागिरो ओमफ्राय नैथिंबो नै दंफां गोजा बेखिनिया रायजोनि आरोना जोंनि रायजोनि गामिनि दंफां दं औवा दं सायहा खोमसि आरोना हारसिंथ' फैनो हाखाया गिखायो एकदम गिथावथाव आरोना जायगायानो औवा दाननो नागिरदो दायोहाय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंबा नायलांबाय थादो आरोना अननानै जोबजासिम आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थ'दो नि सासे मोखांसो खोबथेबाय खैजिमा दङ दाय अरगानो खैजिमा दङ ओइनै एम्फौआ खैजिमाया ओइनै मानलाबाय दं ओरै फै फैनाय नायनि औवा दाननायखौ नायनि नै बाबानि औवा दाननायखौ नायनि औवा बुरखा फिसा फिसा आरोना औवा बुरखाया मानो होनब्ला माने जायगाया हाया माने बारा थिग नङा नालाय ओंखायनो बेराखै खथ' गिदिर गिदिर जायोना बेलेगना ओमफ्राय नै नांथाबाय सं बोफानांगोन नामा हाखायो जा मिस्टारा बोलो गोनांखालै हाखायो हाय ओमफ्राय हादो ओंखाम जादो नालाय हादो बोलो गोराखाना बाबाया आं जाफेरदों नोंदो ओंखायनो नोंबो बोलो गोराना मावैथा नोंबो खामानि नोंबो बोलो गोरा खैजिमा दङ मा अरदो लायनो अरजागोन गोरलैयाव अरदोलै बेयावसो थान्दा आराम आरोना सायहानो माने सान्दुङाव थानानै इयाव फैनानै माने गुसु आराम मोनफैलायदो आरोना थान्दानो सायहा ओमफ्राय गरमावबो बेयाव औवा सिङाव थान्दा आराम जायो बार नाङो थान्दा नाङो सायहा दायो एसे स्रां स्रां जासिगोन एसे स्रां जानानै बार फैबाय आरो दायो अखा गैला नालाय ओमफ्राय एसे जायगाफोराबो एसे स्रां स्रां जासिगोन माइ हाखांबा आरो फैजायो आरोना स्रां स्रां जायो नालाय फोथारफोराबो ओमफ्राय जिरायना थाफैनो आराम इयाव सायहानो दसे बेरायनो आराम होनलाय हरसे जाबाय
दोननायफोरा बे लामायाव होनो हागोन दायो होनो हागोन लामायाव हेथेलांनो हागोन ओरै थ'थाम थ'ब्रै जाबाय सिदा सिदायानो सं फिसा फिसा थरसे दानथारदो बोराय गोरा गोराया मालाय सिङावसो दं नालाय बोना दानथावाबो बोथावाबो गोरा गोराया सिद्दा सिद्दाबो इ टाइम फांसे दाननानैबा fwtharao तुझसे ना मिलाई के Hei, lama bener. Galang jalan gitar deh. Ya. Tangsi. Tan bau. Nang kabau gua tan. Nang bau dang. Watch kami. Apa bukan toh? Papa kadang buat kan dia. Cik, akai kan jelas sih ni. Papa ngegadang. Manj baloi. Soita dan baik. Lang nasi. Ini. Iya. Menjumpai wanar nih ya, kezonar kan nih ya, hilang bay, ini bay. Udah dan, gue tuh kasih di setempat, main menfwtharao, dan siarna, lama ya. लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो ओमफ्राय नेक्स्ट गोदान भिडिअ जों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय